हेलौ लोगोफोर आंनि बे इनबुकबा इउटुब चेनेलाव जोबोद बरायनानै थाबाय। हेलौ होनदो हेलौ होनदो हेलौ जोंना मबाइलानो जाला ओंखायनो भिडिअखौनो लाबोथ'नो मोनाखै दासान्दि दिनैसिम जोंहा मेचिन गोदान लाबोदों आबैनिखौ होनलाय आबैनि मेचिनखौ लाबोदों होन जोंहा जि सुनो ना ये आगैखौ नायसै आगैनि हानखौ नायसै बिजावजालिनि फिसाला मास मोनसे जाबाय खोनानो थांसै मा जादों बाबा मा जादों नै बिबोनांनो बे मा जादों बाबा मा जादों मा जादों मा जादों बा मा जादों लाला मा ब्ला ब्ला जोंना आबौआ ससुरमा उन्दैखाय नायदों बियो आबौआ मा डाबल नङाखै बे मा मेगनावबो मा बे सस्रमाखौ नायबाय थायो बियो बैयो न'फोराना जों थाग्रा आवगोलनि न'फोराना बिजावजालि सानै थाबावो बैयाव ओमफ्राय नैबाहाय बिबोनांबो इसिं थायो ओमफ्राय जोंहा बैथिं खारलांबाय जोंहा बैथिंहाय ओमफ्राय बैयाव फुरानायाव सानै दंबावो देरसिन दं ओमफ्राय दुइसिना खारजोब्बाय आरो लुस्लायजोब्बाय बैयाव थायो सानै बायरानिफ्राय मोजां नुथारो नै बरिया नायदों नोंखौ डिजाइना मोजांथारना डिजाइना सान्दुङा फिसाया बोलो बा आबैमोनहा फैबाय बानाना फानदों नै आबैमोनहा बानाना बानाना हागासिनो नै आबैया जोंना जानो जेरावबो दखल खालामना लाजोबखो सोरो माबा लादों आदि ना बन्दक आयु ओमफ्राय गायजोब्बाय गायगासिनो आयु बिफां सायायाव जिरायनो मोजांथार आबैमोनहा नै जोंना आगैनि हाना उन्दुदोंसो सुखि हयसे बर' सेंग्रानाव थालाङाबा गवाहाय नोङो मा होनदों बेखौ जानोसै बुरजाबा आंबो खालामोबा थान्दा जाबाय
बिलाइदों नङाब्रा बिलाइदों मा ओइ मा मा आगै नुदों नामा मा आथिं मामा ओइ आंनि मा बा नै ओरै sini nadu nih mama जोंहा मेचिन लाबोदों जि सुग्रा मेचिन जि सुग्रा लाबोदों सासे ट्राइ नायगासिनो बिमानैनि बाबाया खामानि मावदों ना बाबाया ओइ बोरो दे केमेराखौ नायसै आंनि बाबाया थालिर जादों नै aduh satu deh Angin baba ya ling tajupin kanaku Pak mama nih deh lagi ya nih kamera nak duh tahan deh skar kablegan sih deh skar deh oh ayo bareng anda skar deh nanti Pak Madia boleh bawa ini aja mini ya fulana yang nak Noi Mabe ini bicara sedikit ayo raga yang utasal Noi kok lu bilang mama jangan kok Ila gila hai Baba Mahit Baba ya kabning kadang siya kabning mulai kudu Angi baba mulai kabning kadang जोंना फुलाना बाबा जोंना फुला जोंना बारबायनो बारहांबाय